बिराद गोजान जायगायाव सफैबाय ओरैहाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सोमदोननिसिम इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायगाबाय लोगोफोर दिनै आङो ओरै थांगासिनो दा जाग्रा लानानै फैदों जोङो जायगाया थांगासिनो आरोना वाटारफल दं होनदों इयाव बे वाटारफलखौ नायनो आरोना जायगाफ्रानो बिदिनो गोजा ओरै हाजो दं बे हाजोआवनो वाटारफल दं होनदों आंथ' नुफेराखै वाटारफलखौ जायखिया बिसिबां फैबाय थाखायो आं सिगाङाव फोरबाय जों दा थांसै ओमफ्राय जायगायाव थांनानै नोंथांमोना देखायनोसै नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा थगायबाय थादो जायखिया जों अबेसिम थाङो वाटारफल दं होननाय खोनादों वाटारफलखौ मोनहैगोन ना मोना जों अबे वाटारफलाव मोनो जों थांसै दा इयावथ' मोनथाम मोनब्रै वाटारफल दं बेयाव थांसै जों दा नोंथांमोना नायलांबाय थादोल' भिडिअखौ जोबजासे थ'दो जायगायाव डाइरेक्ट बिराद सान्दुं गोसा आरोना थेवबो थांनोसै जों वाटारफलसिम फैनाया माबायदि मोनदों सेंग्राफोर मोजां मोनदों नोंलाय फैनाया माबायदि मोनदों गरमलै फायमोन गंगार सिख्लाफोरखौ नायना फैनोसै भुटान बेयो भुटान गोलैगोन आरोना जायखिया नोंथांमोना नायलांबाय थादोल' जायगाखौ बिराद बरियाखा नै सिनारिफ्रा माबा हाजो नुबानो भुटान खाब्रा दा नोंथांमोननो भुटान गेटखौ देखायगोन इजों गेट गैया लोगोफोर स' ओरैनोसो बुंदों जायखिया कमला बागान खिजुर बागान माने दं होनदोंमोन ओमफ्राय जों इसिम थांनो हागोन ना हालाथाय जुदि सहैयोब्ला देखायनोसै थ' बिदिनो नायलांबाय थादोल' नै लोगोफोर देखायलांगासिनो जायखिया आङो दा फेसखौ देखायथ'वाथाय देखायगोन बे केमेराजों ओमफ्राय थाबायनानै नालाय मावनो हागौ एसे लुलु लाला मबाइला बारा माबा जाला आरो आंना एसे बोरायबाय नालाय नै हाजो बायदि नुवाखै खोमसिसो जाजोब्बाय आरोना फाइनालि नै हाजोआ बेनो ओरैखि थांगोन जों एकदम बेयाव गाखोआ केन्सार दरबा दङ हाजोआ दरबा दङ जायखिया थांगासिनो जों लोगोफोर जों दा थांगासिनो जों दाबो नै हाजो खाथिसो मोनफैथारदों हाजो सौहैयाखै जेब्ला सौहैगोन अब्ला नोंथांमोननो वाटारफल जायगायाव मोनहैगोन अब्ला देखायलांगोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दाख्लै बावैसो बुंखादोंमोन ना ओमफ्राय दा वाटारफलाव थांगासिनो मोनफैबाय फाइनालि जों हाजोखौ बेयाव गाखोआलासिनो जों अनेक थांबाय थागोन बबेसिम सौहैयो एसिबां थांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननो मेन जायगायाव देखायहैगोन बेखौथ' मोनबायानो जों बेयाव गाखोआ नै दैया हाजोनि दैया बै गुफुरा बे ओमफ्राय दै गबोयो आरोना दै गबबाय थायो बेयाव फिसा वाटारफल दङ ओमफ्राय बिनि वाटारफलखौ देखायला इमान फिसा आरोना बेना एसे मोजां बुरजा दै बुरजा गग्राखौ देखायगोन अखाबा हानो हागौ खुनु गद गैया बोथोरा हाजो बुस्थु नै बिराद बरियाखाना जोमैफ्रा नोंथांमोना नायलांबाय थादोंल' भिडिअखौ जोबजासे जुदि इन्टारेस्टेड दंब्ला नै हाजोआ ओइजों बोहैबोयो बै गावख्लाबनाय नुनाया बेजों दै गयो फाइनालि जों दा जायगाखौ एसे मोनफैबाय आरोना बे वाटारफल दं बेयावबो बेनि बै गुफुर नुनाया बेनो दै बारजुमग्रा जों बे वाटारफलाव थाङा बेयाव फिसाद्राय दैया दाहाय फैफिननायाव जुदि थांनाय जायोबा थांसै बिराद मोजां अन्थाइ गुगानाय बायग्लिजोबनाय अन्थाइफोर दं बेयाव बिराद बरिया अन्थाइफोरबो दं दाहाय थांगोन जों बेयाव जों ओरै आगोल थाङोनो खिजुर बागान मोनहैगोन मोनहैया बुंनो हाला आरोना खिजुर बागान बारनोबा हाजो दरब्रै दरबासो बारनांगौ जायखिजाया बबेयाव मोनहैयो थांगोनसै बारायगासिनो नै नोंथांमोना बेयाव नायल' नैबाव सिगां नैयाव दैया दासो फैगासिनो हाजोनि दै फैदों आरोना नै हाजोनि दै फैदों हाजोनि दैया दासो फैदों बेफोरनो हाजोनि दै नैयो एखे थाङाखैना दासो दै फैगोदान थ' नोंथांमोना नायबानो जाबायना हरखाब देरो हरखाब रानो थेवबो जोङो दावखोलांबाय दानि दैया देरा आरोना दैलांनि बायदि फिस्ला जाजोब्बाय हाजोआथ' बेफोरनो बिराद मेमाइजों आं नोंथांमोननो बिराद खस्थ' बानायनानै भिडिअ देखायनो नोंथांमोना सासे लोगोनो सेयार खालामनो दाबाव सासे लोगोनो सेयार खालामदों जेरैखि जाया एफा खस्थ' भिडिअ बानायदों नोंथांमोना बुजिलायदो एसे एफा खस्थ' बिराद गोजान जायगायाव फैनानै नोंथांमोननो भिडिअ बानायना होदों नै हाजो एबार जायगायाव थांगासिनो नैबे मेन वाटारफलखौ थांगोन आरोना बे दा दै फैनायाव हाजोनि दैया ससे राना आरोना बेयाव दै लांनायलाय माबा मेसें नालाय दा अखा गैया जुदि अखा हाबानो देरो दैया दा अखा हायाखैबाबो देरदों आरोना भुटाननिफ्राय नागारहरनाय बायदि जायो आरोना दैया दसेनो देरो दसेनो सेमो दैया बिराद गुसु बरिया खोलो जिरि दै हाजो
ओरैनो हाजो ओरै गिदिंबानो हाजो ओरै गिदिंबानो हाजो देन्जार जायगा हाजोआव फैदों नायदो लोगोफोर बिराद बरिया आरोना जायगाफ्रा दै गोलैबाथाय सेससै आरोना मबाइल सबाइल थांजोबखागोन रिस्कनि खोथा जानजिसो जाबाय दैया दा आं जानजिखौ देखायथ'ला नै सिजोब्बाय जानजिसो जाबाय दैया दै गेजेरजों थाबायनानै रिस्काथाम बिराद रिस्कनि खोथा आरोना थेवबो नोंथांमोना बिराद मोजां भिडिअ बानायबाय लांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय हाजो सेर नै बे हाजो आरो ओरै दैखौनो बाराखैबा नै ना दङ र' ना ओइ नै नाया नै गिदिरथार ओइ नै नाया नाखौ देखायबाय लोगोफोर मोजां जागोन नै लोगोफोर नायल' बिराद गिदिर अन्थाइ नै लोगोफोर दिनैनि भिडिअ बिराद मोजां जागोन वाव बिराद मोजां जायगाफ्रा याव फुजा होयो आरोना खायफा देखायलांगासिनो नोंथांमोननि जायगाखौ बिराद बरिया नै बल्दार नै जायगाफ्रा बरिया थांसैथ' गिदखा नै जायगाफ्रा नै लोगोफोर गोलैनो हागौ बिराद जानला मोनला बानायबाय आरोना दिनै आंना गोजोननायानो बिराद गोजोनगासिनो जेरैबो अन्थाइ जेरैबो हाजो जेरैबो सारि बिफां लाइफां आरो स्राय दै बोहैनाय बेजों लोगोसे बिराद गोसोआ गोजोनगासिनो आरोना स' नोंथांमोनाबो गोजोनगौमोन जुदि फैनो हायोमोनब्ला बे जायगायाव बुहुद गोजान जायो आरोना जोंनिया नोंथांमोना जुदि फैनो गोसोबा आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना जुदि आंजों कन्टेक्ट खालामगोन अब्लाना नोंथांमोनखौ सानसे बेयाव लाना फैगोन बिराद बरियाखा आरोना जायगाफ्रा जेरैबो गिदिर अन्थाइ आरो ओरै हाजो जेरैबो हाजो ओरै हाजो गोजा आरोना गिदिंबानो बेयावबो गाखोबा खस्थ' जागोन आं दा लिमोनला जाबाय आं दा गाखोथ'ला दाय फैनायाव गाखोना देखायगोन आं नै बिराद मोजां फटक लानो जायगाफ्रा नै ओरै सोरगिदिं गिदिंबानो नुजोबखागोन नोंथांमोना बुजिखागोन अन्थाइ गिदिर जेरैबो अन्थाइ स' नोंथांमोननो बेफोरबायदि जायगा देखायलांबाय थागोन नोंथांमोना बिराद मोजां जायगा देखायगोन दिनैनि भिडिअ बिराद बेस्ट जागोन आरोना मेन वाटारफल मोननो बारा गोजान गैला आरोना दा जायखिजाया नोंथांमोननो मेन वाटारफल मोनहैजासे नोंथांमोन थांबाय थादोल' नायफालांबाय थादोल' नैबे बिथाङानो लाफादों फंबाय आंना फंबायानो देखायफैदों जायगाखौ दा जों जायगासिम थांबाय थानोसै ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबायना बिराद वाटारफल मेन वाटारफलाव थांगोन जों दा जों वाटारफल मोना जादों नाय जायगाफ्रा बिराद अन्थाइ गोजा होनना खोन्थाखादों नै बेफोरो इमान गिदिर अन्थाइ नै दा जायखिया जायगा मोनहैनो बारा गोजान गैला दा नोंथांमोननो जायगा मोनहैजासे नोंथांमोना नायफालांबाय थाबानो जाबाय ना बिराद गिदिर बिराद अन्थाइ दङ दा इयावनो बिराद दै दङ आरोना ओमफ्राय बिनि उनाव जों दा वाटारफल मोननो बारा गोजान गैला होनदों आरोना फंबाया जोंना जायखिजाया नायहैनोसै नोंथांमोना जायखिजाया नायबानो जाबाय ना वाटारफल मोननो बारा गोजान गैला होननायखाय जायखिया वाटारफल मोनहैबा नोंथांमोना डाइरेक्ट देखायनोसै दा वाटारफल मोनहां जाखाबाय आरोना दा जायखिया वाटारफलाव नायहैबानो जाबाय लोगोफोर जोङो हाजो दरनै बारनानै फैबाय दा नैबे हाजो दरनै जाबाय बेजों बारनाया जों दा ओरै दरनै बारनानै बावनोसै दा नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों हाजो दरनै बारबोबाय नै बिराद अखा हानायनि माबा जाबाय आरोना जोमै अखा हासिगोन अखा दहाय थाइब्रैखांबाय फिसा दा जेखिजाया नोंथांमोननो जायगाखौ देखायनोसै आरोना जायखिया अबेसिम सहैयो जों नै बिराद मोजां क्लिन बेयाव जेरैबो दै जों साब्रै फैदोंमोन आरोना ओमफ्राय बेनि उनाव जों 6 जन लोगो मोनफैबावदों बैयाव आगोलाव आरोना बिसोरो आगोल फैग्रोदों बिसोरखौ जों दा लोगो मोनफैबाय जों जायखिया आंबोथ' जायगाखौ नुवाखै नालाय मेन जायगाखौ जोंनिया फंबाय आगोल जानाय नुदों बे फंबायमोना देखायगोन आरोना सानै फंबायमोन फैदों बिसोर फैखांखाबाय नै बिसोरो नुगोन बिसोरो खोन्थाहैगोन जोंखौ ओमफ्राय जायखिया जों जायगाया बबेसिम नोंथांमोना देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादोल' सिनारिफोरखौ नुखाबाय भिउफ्रा बिराद क्लिन नै वाटारफल जाहांबाय बियो मेन वाटारफलाथ' हाजोआवसो गाखोनांगौ
बै हाजोखौ बारलांनांगौ जों दा फ्रन्ट केमेराजों बारा मोजां नुवा ओमफ्राय थेवबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरो नै ओरैनो बिराद हाजो जाजोब्बाय आरोना फ्रन्ट केमेरानिफ्राय आं दा बेक केमेराजों नोंथांमोननो देखायगोन फ्रन्ट केमेराया एसे फुरगेवगेव नुजोबसिगोन फ्रन्ट केमेराया आंना बारा मोजां नंला आरोना थेवबो नोंथांमोननो फ्रन्ट केमेराजों देखायनानै ओमफ्राय उनाव बेक केमेराजों देखायगोन आं ओरै नायजोब हाजोखौ नोंथांमोननो बेक केमेराजों देखायदों बेक केमेराजों देखायनानै हाजोफोरखौ नाय सिनारिफोरखौ बिराद मोजां नुयो ओमफ्राय दा जों वाटारफलखौनो मोनहैयाखै बिराद खस्थ' आरोना जायगाया जुदि नोंथांमोना फैनोब्ला आं नोंथांमोनखौ बुंखादों दहायबो जुदि नोंथांमोना फैनो गोसोब्ला कन्टेक्ट खालाम जिखुनु बेसेबांखि गोजान जा बाक्सा उदालगुरिबाबो नोंथांमोना जोंनियाव फैनानै हरसे थाफैग्रोनो हागोन बिनि उनाव नोंथांमोनखौ आं लाना फैगोन आरोना अखानायै जुदि ओमफ्राय थानायनि केपेसिटिया बिराद माबा आरोना नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोना थानायनि थाखाय रेसन लाना फैबानो जाबाय जोंनियाव रेसन लानानैबो थाफैनो हागोन बेयाव थाफैनांगोन आरोना हरसे अब्ला नोंथांमोना अखानायै बेरायनो बिराद मोजां जागोन दा नोंथांमोनखौ बुंबाय आरोना नोंथांमोना जुदि मालाबा फैनो गोसोबा कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोननि कन्टेक्टखौ आंनि माबायाव हरबानो जागोन आरोना जुदि फैथारनो गोसोब्ला नै दा जों खिजुर बागान मोनबाय बेयाव खिजुर बिफां दङ खिजुर बिफां बुहुद खिजुर बिफां दं आरोना बेयाव खिजुर बागान मोनफैबाय जों दा खिजुरखौनो सिनायहरालै मबाइलाव रेलावबासो सिनायगौमोन रेल आं नैबे दैयाव दं आरोना बिराद दै दङ ओरैहाय ओरै गिदिंबानो दै गिदिर आरोना बिराद दै दङ बेयाव दा बेखौ बारनानैसो वाटारफल मोनहैगोन वाटारफल मोनहैनो बिराद गोजान दङ आरोना बुंदोंमोन ना बेयाव खिजुर बागान दं नालाय बैयावनो दं आरोना खिजुर बागाना बेखिनियाव आं दं नोंथांमोन जुम बानायनो आं नोंथांमोन बे समावनो आं बे जायगायावनो खिजुर बागान देखायनो होनदोंमोन बे खिजुर बागाना बे एरियायावनो बिराद खिजुर बागान दं आरोना लोगोफोर ओरै गिदिंनानै ओरै गिदिंजोबनानै नोंथांमोन देखायजोबनो हागोन गासिबो हाजो नुजोबगोन आरोना जेरैखि गिदिङा मानो हाजो दा जों दा हाजो दरब्रै ना मा बारबोबाय जों दा हाजो दरब्रै बारफैनानै जों दा इयाव दंफैयो नोंथांमोनानो नायदो सिनारिफोरखौ नायफिनबानो जाबाय आं दा गल गिदिंनानै देखायबाय आरोना नोंथांमोननो गल गिदिंनानै देखायसेयावबो नोंथांमोना नुजोबबाय जेरैबो सारगिदिं हाजो दा नै बेयाव बिराद मोजां आरोना दैया बेयाव दुगैनो मोजां आरो जुदि सोरबाफोर बेयाव फैयोब्ला गोजाननिफ्राय फैयोब्ला बेयाव हर थाफैनांगोन ना जुदि बेयाव हर थाफैयो जोङो अब्लानो अखानायै गिदिंजोबनो हागोन आरोना जोंनाव जुदि हरसे थाफैयोब्ला जों फुंनि 6टाफ्राव ओंखारबोयोब्ला बेयावबो बेरायनानै गासै